आङो ह'गमाबिल बुलि बाथौ कमिटिनि जानानै सिगां नोंथांमोननि जे ससियेल मिडिया बेजों फोरमायनो मोननानै गोजोननाय फोरमायगोन। कारना जाहैबाय जोङो मिथियै समनिफ्राय जे आबै आबौमोनहा बे बुलि बाथौ धोरोमखौ जोंनि आखायाव नैबे अबस्थासिम लाबोनानै दोनफैबाय। दा बेखौ लानानैनो जोंनि दानि इयुन जेनेरेशना मोनसे गोलाव समनि सिन्था मिजिंथिनानै गावनि न'खरनि एसे खेन्दा खांलायलायनायजों समाजनि मोनसे फान्डजों जे मोनसे समायना महर होनानै जोंनि बुलि बाथौ मन्दिर हिसाबै गायसननो हाबाय। दा बेखौ दिनैनि गोथार समाव जों बेखेवनानै लाबाय सासे गेदेमा समाज सिबियारि मानिजाथाव मुस्रि मनरन ब्रह्म सारनि आखाइजों। दा बेवहाय गोजोननाय फोरमायगोन जे जोंनि ह'गमाबिलनि साननाय हनाया सोरजोंबा फेर फाथिनानै बे मन्दिरखौ लुनाय जायाखै। खालिबोल' जोंनि समायना मोनसे गोदोनिफ्राय बर'नि जारिमिनजों सोमोन्दो थानाय गोजामसिन धोरोम बाथौ धोरोमा। दा बे बाथौ धोरोमखौ जोङो सिगांनिफ्रायनो बबेबा खेराइसालि लांदां जायगाफ्राव जोङो दुमख'ननानै खेराइखौ खुंनाय जायोमोन। बेखौनो मिजिंथिनानै जोङो समायना मोनसे महर होनानै जोङो गुबुनजों मोनसे फेर फाथिनाय स्टाइलाव बा समायना मोनसे महर होनानै जोङो खेराइखौ गुबुननो दिन्थिनो हायो नामा, बेखौ मिजिंथिनानै जों बे मोनसे समायना मन्दिरखौ लुनानै लानो हानाय जाबाय। दा बे ह'गमाबिलनि मोनसे गोग्गाथाव हाबाफारि। बेनि सायाव फोरमायना होनो हागोन? बेवहाय जोङो आयदा हिसाबै गासै मोन 6 हाबाफारि लानाय जादों। दा बे हाबाफारियाव जोंहा गाहाय हाबाफारि हिसाबै दङ जे सेथि हाबाफारियाव दङमोन जे जोंनि अजाजों जोङो बेवहाय मा होनो बेखौ रायसननाय बा बुंफोरनाय। जे बुंफोरनाया जाहैबाय जोंनि गोदान मन्दिरखौ गुबुन जाथि गुबुन हारिया लुदोंमोन हिसाबै बे समावहाय सोरबाया खगा खमोन्दै रावजों रायलायबाय, सोरबाया जुमुदै मुजुबाय, सोरबाया दाबो हायाखै नामा, हानाय नंला नोंसोरो माला हागोन, दाबो हाया, बेफोरबायदि अनेकथा खोथाफोरखौ लानानै जे जोंनि मन्दिरनि सायाव रायलायनाय जादोंमोन। दा बे मन्दिरनि सायाव रायलायनायखौ जोङो इसोरफोरनो खिथानायजों लोगोसे दानफोरनाय बा रायफोरनाय मोनसे हाबाफारि लादोंमोन। दा बे सेथि हाबाफारि। नैथि हाबाफारियाव लादों जोङो जोंनि गामिनि बैसोआव देरसिन जानाय समाज सिबियारिफोरखौ मान होनानै बिथांमोनहा जे जोंनो नैबे अबस्थासिम बे धोरोमखौ हमथानानै लाबोनानै होफैबाय, बिथांमोनखौ जों मान होनानै बिथांमोननि आखाइजों माबा फारौ गुफुरखौ रायसननायनि गेजेरजों बा बुंफोरनायनि गेजेरजों जोंनि बे गोदान मन्दिरखौ जोङो गासै आगदाजों खेबबा नेवसिनाय आरो आगखिजों खेबब्रै नेवसिनायजों बे गुफुर फारौजों नेवसिनानै जों हगारनाय हाबाफारि लादोंमोन। बे जाहैबाय नैथि हाबाफारि। थामथि हाबाफारियाव जोंहा दुलाराय गुदि बाथौ आफादनि जे गोथार फिरफिला दङ 3 गाबनि, बेखौ बिरहोदों जोंनि ह'गमाबिल बर' समाजनिनो गामिगोरा। बेजों लोगोसे ब्रैथि हाबाफारियाव दंमोन जोंनि ह'गमाबिल गामिनि माखासे रुंसारि जालांनाय गेदेमा सुबुंफोरखौ बा मुंख्लं बिथांमोनखौ गोसोखांनानै जे मान बावनाय हाबाफारि दंमोन, बेखौ जों बावनाय हाबाफारि लादों। दा बे जाहैबाय ब्रैथि हाबाफारि। बाथि हाबाफारियाव दङ जोंहा आरो गोथार बाथौ थानसालिखौ बा मन्दिरखौ बेखेवनाय हाबाफारि। बे गोथार बाथौ हाबाफारिखौनो मानिजाथाव समाज सिबियारि मनरन ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होलांबाय। बे जाहैबाय बाथि हाबाफारिमोन। द'थि हाबाफारियाव दङ जोंहा जोंनि हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय गेदेमा सुबुंफोरखौ लानानै जोंनि समाजनि गासै गेदेमा बिथांमोनखौ निफ्राय बोसोन लानो मिजिंथिनानै मोनसे बेंखन सावरायनाय हाबाफारि लादों।
बे जाहैबाय दथि हाबाफारि फुंनि हाबाफारियाव बेखिनि आरो दा मोनाबिलियाव जोंहा मोनसे लङा दैसा दङ बे लङा दैसानिफ्राय गोथार सान्थि लायनानै गोथार खांख्राइ हाखिनि हा गोथार लाबोनानै मन्दिरखौ लिरस्रांनानै जोङो माबागोन सान्थि खालामगोन आरो मोनाबिलियाव जोङो खेराइ फोरबो खुंनाय जागोन बेखिनि जोंनि हाबाफारि। नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ आं बावग्रोबाय। एक्सुवेलि बे गामिया आंनि जोनोम गामि, आं बेवहायनो सेंग्रा देरदों, बेवहायनो हाबा जादों। बावाखै 14 बोसोरसोल' जादों आं बे गामिनिफ्राय क'क्राझाराव माबानाया, खिन्थु आं आलासि नङा, बे गामिनिनो आं सासे सोद्रोमा। दा जों जन्म जानायनि सिगांनिफ्राय बाथौ धर्मखौ बे गामिया फुजिबोदों। उनाव मोननै धर्मालम्बी जोंनाव माबा जादों, ब्रह्म आरो बाथौ। दा दिनै बाथौ धर्मनि थाखाय बेफोरबादि जे मोनसे साब सिखोन मन्दिर जे लुनो हादों, सिगाङाव जों नुबोआखै, खिन्थु दिनै बेखौ लुनो हानायखौ नुनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद गोजोननाय मोनदों। आरो इयुनाव आसा खालामो बे मन्दिरनि जरियतेनो जोंनि गामिनि जेसेबां खुथि नाथि दा जेरै दं बिनिफ्राय साबसिन हामसिना जाहाथे आवगायलाङो धोरोमनि खेथ्रआव, समाज जानायनि खेथ्रआव, गावजों गाव मिला प्रितिनि खेथ्रआव, बेखौनो आं आसा खालामदों। आं बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननिसिम खावलायगोन, जिहेथु धोरोमा मोनसे खुगाजोंल' बुंनानै बा गस्ला गामसा गाननानै देरलानायनि माबा नङा, खारज'सुचि नङा। बे धर्मखौ जुदि फालिनांगौबा नोङो खर्म खालामनांगोन, आरो खर्मआ ओरैबायदि मोजां जानांगोन जे खर्मखौ मावोब्ला मानसिफ्रा साफ्रोमबो बे लामाजों बयबो दावगाबोगोन, आवगायबोगोन आरो बे बाथौ धोरोमखौ लानो थाखाय बयबो आग्रह जागोन, बेखौनो खालामो आरोखि। गतिके बिसोरनि खर्मफ्रा मोजां जानांगौ। आरो धर्मआवथ' माने प्रत्येक धर्मनि बानिया एखेयानो, अहिंसा खालामनो मोना, रावखौबो गाज्रि मोननो नाङा, रावखौबो इनाय खालामनो नाङा, बेफोरबादिनो। दा गतिके धर्मआ जेसेबांखियानो जा मानो बयजोंबो गोरोबलायनानै थानायासो गिदिर खोथा। जाहाथे बे बाथौ धर्मालम्बीनि सुबुंफ्रा, बे गामिनि सिबियारिफ्रा जाहाथे अराय सम बेखौ नोजोर लानानै गाव गावनि धोरोम सिबिनायाव दावगालाङो, आवगायलाङो, बेखौनो आं कामना खालामो। एक्सुवेलि बेखौथ' आङो थोंजोङै बुंनो हानाय नंला, खारन आङो बेफोरबादि समाजजों बा धर्मनि मेल मिटिंफ्राव आङो थाफेराखै। आं सासे साख्रिआवलासोमोन, आजिरा मोननानै आं नै बोसोरबा जाबाय। दा सम सम आं गामियाव फैयो। दा जोंनि खेथ्रआव, जोंनि गामिनि खेथ्रआव बेफोरबायदि एना एनि आं नुवाखै। जुदि सेन्ट्रेल बडि बा डिस्ट्रिक्ट बडिफ्राव माबाफोर राव दान्थे बिदान्थे जालायदोंब्ला बे जुदा खोथा, खिन्थु जानो नाङा आरोखि। बेखौ सुद्रायनानै लानांगौ, जों बयबो सुद्रायनानै गावबागाव भुल भ्रान्थिफोरखौ मोनसे कमप्रमाइस जालायनानै दावगालांनांगौ। जायो मानसिनि जिबनाव मोनसे न'खराव रायजो जानायाव जेरै नांलाय खमलाय जायो, आरो बेथ' बिराद मोनसे धोरोमनि खोथा। बेवहाय नों गुबुन धोरोम गुबुन कास्टनि मानसिफ्राबो बे धोरोमखौ लानो हागौ। दा बिसोरनि बुजिनायफ्रा एसे आलादा जानो हागौ। बेखौ